this place is not meant for the culprit. This Tripura state is not meant for the rapist. Assam Tiriang Nom Tunai Santoram Department of Hasimari Night. We want justice. Justice. Santoram Department hang to death makinai. I need this come out to war. Sini local neta ata office Tripura. Janjini Tripura Women's Federation leader, Central President Madam Sindhu Goina Jamatia to district level Sini district level President Onita Jamatia to district level Secretary Cosmetic Riam to is North Zonal Chairperson Dipali Miss Dipali to Sini Dolani Chairperson Zonal Sini Taku Sri Poritus Devil Matu Joto Zara Python around Samju. Kehada don't know to justice deep from my anchor. Both disease, both Biarale, Toyahani, but put him by Pioneer. 3 years, I want Pandawa, Sini Bridal to go Andolun Pinai, Tinity to start marking a cose. Dear, both trying his Hakawa, Bono Kunha, Hayatano Kumpina, Apules for years on night. You want Pandabola, Riki, but chronic disease like cancer, our Panabo Biarano stop can again. Sini bero sojak matonai, sini society sojak sisaya matonai. Yo pandau semuanya jung goriba. Mam payah kayam sana kumpera kuna ya jung habam tuiba mam kayaknya tarik oleh kue. Garjen kuri ke bori ke sujungai umum bocaca. Benika do panikal jar hamya macam tik sendiri jung sialin nangai. Angke hanu po hanya po sancuya. Jujur tu sekian sisa tenangu. Sini barat bor sini ain. Rau yang tatena bori kungu. Jung keha example nangai. Koi lawono, bo buno saja mangai. Saja bolte bunga tuh kone sih. Bung mana sini berkau justice maya. Jung bung bo santanu santoram dewa masih jadi se buno hang to death ni mana. Sini barat bor semua cini women dono respect ni yang cuma cungai. Bosi kau ke. Bori kia jung rape bunga ya bori kia posu tomung. Tuan mana sini cio uncang ya. Uncang ya jung bo. Ambai tini jodoh takut kutin Tripura jon naik tunai ro. Bo ini kabo mungkin bono, ini kelarono po hango breno po hango joto nang samcu di prasarono. Beni hamya ma biarano tu saya, nije do papono mana practice tak kiri. Bo santoram department last rapist ungsto cinti prasan imsio. 3 jeka su rapist bori ke rap ke baik ko angke ang breno order kiu. Jaga wa puna putai malar unai. Police judicial mo crime mana committed person anu judicial custody berada ke problem saja rinai sasu rinai bro yoho inai hui inai jibono chung justified ungya amu pandawo on the spot was bunuh butai malar unai bodi ma culprit no chung azad ke dimaya sini Tripura jo holy place. This place is not meant for the culprit. This Tripura state is not meant for the rapist. Sak be sak da protibat kenai bui be da sungwalai ma hamnai naching doksa be sungwalai ma hamnai o jorawo थामचा बुबा ग्रासनो रिंगै नाहारे थामचा खलाइमाने जराव ताबुक जदि ओमाय अवस्था हिके बुने मुनि मै बुने खाजामंसे ताखो बुखुरो आबोनन बुने कालचानो तानादि जों हामजां माने सिरंदि जों बाय जों पजंत छ ताबो बोथालाय दङ दर्शन खलाय दंलाय बेला खेलासि मेसिनचको आबोन कने आं साने जे शान्तराम दे बर्मानो बनो फासिगो बनो जुलेरि बुथारतुम आबो जों केक खानो भविष्यत जाते तांग थों आं चिनी बुकुक सong चिनी अपराजुक song पे आनि से सिबां जे पक सानाय बरक बायानि एक मत जे चिनी दफावो अबो हाइ कल्चर बन्दं नानि बागै बनो फासि रिनानि नांनाय आजागावो आं बायथां चिनी दफानि बुरि रक नां लगिनाय तामंकाय अबनो पाइथाक उंसितों जों किरिमा सायाखाय चिनी बर रक रायदा सलाइया Tini koek mas jelo tangan rang puisa saluk layan buma bufa jaga falei wak pun falei kilrom lai 3 mas pore 1 bochor pore yogi pen kiria bote bisi bukhatori thang je borok waisa jelo habai je kuno culprit waisa jelo habai teisa kipili phaigang kai botai 10 guna sahos bari ui thangu abon bagai chini dofarok ni thaniu bang koi mung tongnai je abo hai bororok ni bagi please kebo khata nangdi abo hai bororok no जों सासन छिमा खलायनाय नों आं जदि न तिनि अजगा अवेयरनेस बा तिनि सोसाइटी सिसाया नंखाय abo hai bororok logi mani no tongnai tai गार्जियन रक no bang koina musungo abo hai borok ni jaiti gusti tini ani gusti phanong thung ani jaiti phanong thung जों abo hai no yakari mari nai गोबां मा जराव जों गोबां मा गार्जियन नुगु दुस खाइपान दंथं आबा आनि जायति आबा आनि गुस्ति लायै बनो बानचिरिना नायु प्लीज आं तिनि
जुनाल चेयरमैन इंगे सायोई टिप्रा दफानि खरकसाने आं कयो आबो हाय बर रकनो मानखे पूरा शासन खाई समाजनि पूरा नंखरि रहरदि पूरा नंखरि सि रहदि कुनु जागा थाइमै आतै बो जागा साबो बाय तंगै बो आ जागा खबर वाइ जइ तंगैने वाइ जइ तंगै थों हाय दिबा ताइ अ जागा तेकाइसा कक थाइसिंगसिनि बिसिनि चेयरमैन नंगो नायदिबोनो किसा आर सामुं बुफुरु खायनाय जों नरकनो कक सामानि पर जों कक सालायनाय आनि मानसाक जरतै आं बरकनो दसुक सुबावैमान नरकनि पान्दानि सिगां आं फाइ खलायथां फैनाय सुदु आंनिया अ जागाव तिनि जे फैनाय बरक बबंनि तै चुबा सुख्लायलायनाय अनुखुंनो सिमि सामानिया होल जागावसे जों अबाहिके मा थांलायनाय मानायलायनाय उसगां बुखु खरकसा देमसरानि साइकारो एक्सिडेन्ट नि थिका खनाका जागा फायर सार्भिस सगैया पुलिस सगैया आं बाय थां आम्बासानि फेमेन हर 8 बाजि मनो आं बाय थां ताबु खलायुनि बलाय सामानिया तामुखे चिनि चाइ तकमा तंनानि नामा आंगा थांगे एसडीपी नो मालायखा हेल्प मानखा आं निजे बारोनि फेमेन आदिनो हर 1 बाजिखा आं बगै चिनि सिक्ला सिक्ली रगनि थानिउ बानि कय मुं तंनाय नरक से दफानि थिनां नरक से दफानि फान जों ताबु बेलाय तंथुइ तंनान जरालिया जों उसलुमां चिनि फिपुं देवालो नांफैका हाय दिबा आउन बगै चिनि सिक्ला सिक्ली रगनि थानिउ बानि कय मुं तंनाय जे आबो हाय बरक साया बाय गदालि तंमानि आबनो बुसुम मा मथाकनाय ताइ बसकांनि सालो आं ताबुक चिनि जुनेलनि इंगै जे फायो नरकनो गोबां मा जे चिनि फेसिलिटी दङ जों आ जागाव चिनि सिक्ला सिक्ली रगनो बाहायनो जेकुनु जागा थेकावै दंनानि बा आबरनोबो गोरोङै सिगाङै फैनायनि बगे आं कयनाय बसकांनि सालो जों गोबां मा नायनाय प्रसेस नायनाय नरकनो जों बाहायके तैदुलैमान चिनि रोसाबमुं मोसामुं सामुं तांमुं सोरोंमुं बखागो जों दंखांखाय उ हामिया जाया बखागनिबो किसाले कातिउइ फायानो ताइ तिनिनि अमहाय तेवैसा आं चिनि इएम साहेब आताय चिनि बुखु अकरा जुग्रकनि जे सिगांनि ककनो तैसा समर्थन खाय आं अबनो मा कसारु जे बिनि बो फासि रिजाकनानि उनथों ताइ बसकांनि सालो जत्त जन बरक अबहाय कालपिट जोंनि बाय चिनि दफाव नायनो बुनि दफानो खलायदा तं चिनि तिप्रा दफानि जे रेफिस रकनो जे बिग बसानो सातगै केरसिन बुलि बथानाय रकनो फासि रिनानि उनथों जों बुनि दफानो खाखाय खाया जों आबो नायनो थांगिया चिनि दफानो एटलिस्ट मा खलायनाय जों आबोनि बागै दाबिति सानाय दाबुक चिनि इएम साहेब ताय जे अर तंनाय रक जों अरनि थाङै पीएस थांनाय ताय आं बायथां एसपी नबां साहनाय ताय चिनि इएम साहेब नाम सानाय पुलिस अफ एकाउन्टेबिलिटी बो हायनो जों अबनो प्रेसार होयै जों जेसाके फान अफ बनो फासि रिनानि उनथों होनै जों दाबिति सालायनाय आ दाबियो आं नरक बाय बाक्सा यात्री थानसा जों तिप्रा दफा थानसा खायनो चिनि बुबाग्रानि नाहारमुं अ ग्रेटार तिप्रालेण्ड साननानि थांखाय जों बायचिं अर केसे रेबे अबाहायके जों बायचिं कक बांलायमानि अ कक बांलायमुं अ थुइलायमुं अ नासलेलायमुं जलिलायमुं जों हदा बाय हदा मुसुलायमुं अ जागावनो तंखांखाय चिनि ग्रेटार तिप्रालेण्डनि जे नाहारमुं आबो जीवनो सक्सेस लाग आबन बगै प्लीज चिनि बुबाग्रानि नाहारमुं चिनि बुबाग्रा बेबाक सेक्रिफाइस खलायै नर वान सुगैनायदि जे अ दफानो अ गोबांमा हदा गदालै तिनि जमातिया त्रिपुरा रियां नवातिया मौसम हालाम रां जात्रेपद तै बुमुं पुजाया हबानो आबो हाय हदा गोबांमानो गदालै दफा खानजा खलायनानै ग्रेटार तिप्रालेण्ड तुबुयै जोंनो चिनि थिनांनो मोथांना नायनानै आबो नों आं साइतो याखै बाहायके नायबा जों दफा हदानि ककबां तिनि अर सानानि मुसंगो प्लीज अ जागावो बाक्सा रक अब हाय साइपन मानु देबरमा त्रिपुरा रियां अब हायया कालप्रिट नि नजरनो मानायनाय ब दुसी बनो दुसीनि नजरनो मानायनाय बनो शास्ति मारिनाय न आजगावा आनी बरक नि खाना लायनानि कगया आनी बरक साबो चिनि तिप्रा दफासि चिनि बरक साबो के चिनि तिप्रा दफासि जों गोबां मा जागावनो नुगुनायदि बुइनि बसं हंखाय जाति सम्प्रदायनि ककनो काहामके बुजियो जों हंखाय अ दफा बाय हदानि ककनो काहामके बुजियो जानि जा हदानि बागै जों फाइट खायो दफानि बागै फाइट साबो खलायनाय नों आं जों आबोनि बागै आ दफानि बागै बेबाक हामिया चायानो सुकुमुइ रहनानि बागै तियार तिनि साबो नाय आं तिनि तियार तंगो अर चिनि बुकुक तियार तंग चिनि अर जतो तियार तंगो नरक तियार दातं